मोना आङो थैनायनि अनगा लामा जेबो नागिरना मोना होमबाबो आङो नैबे गोसोखौ भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गासैखौबो आरोबाव फिनखौ बरायना लाबावबाय। आं दिनै मोनसे आपडेट लाना फैदों रायजो राजाफ्राथ' टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै बुजिखाबाय जानांगौ। दिनैनि आपडेटआनो जाहैबाय जोंहा सनुके ओमफ्राय आब'आ हथादै माने अकस्मात बिथाङा मानिबा गोबां दुखु मोननानै बिथाङा गोबां गाबै गाबै ससियेल मिडियानि गेजेरजों गावनि जाथाय जानायफोरखौ फोरमायदों। जाहाथे रायजो राजाफ्रा भिडिअखौ नायना लाबानो जाबायना, बेनि उनाव सावरायफिनगोन। भिडिअ बानाय बेराय भिडिअ बानायनानै आङो सोलिनो हानायखाय आंखौ रावबो नायनो मोजां मोनला। फाल्तु मा गाज्रि भिडिअ खालामदों आं, मा गाज्रि भिडिअ खालामदों? ना सोरनिबा बेरेखा थांनानै मावदों, ना समाजनि बेरेखा खामानि मावदों आं? नंमारगौ जोंबायदि फिसा मानसिया गोजौआव दावखोबा रावबो नायनो हाया आरोना। आंखौ सों, उन्दैनिफ्रायनो माबायदि खस्थ'जों जानानै देरबोनाय मानसि आङो ओंखाम बोथिसेनि थाखाय मुलि आं सानाखै मालाबाबो जे ससियेल मिडियाआव आं बेफोरबायदि रां थाखा खामायनो हागोन होननानै आं मालाबाबो सानाखैमोन आरोना। नाथाय बोरै बिदि जाखो? आङो मालायनि न'खराव बिदिनो खामानि मावोमोन, मालायनि न'खराव न' मुसिनाय मा मुसिनाय बेफोरबायदि खामानि मावोमोन आरोना। बे समाव सिगां खथ' सेरेब सावनानै जाबोबाय, सेरेब फाननानै जाबोबाय। सेरेब फाननायखौ रावबो बादा होआमोन, सेरेब फाननाङा बिदि हामा होननानै रावबो बुङामोन। ओमफ्राय दिनै आङो इसोरा ओरैबायदि अनबाय आंखौ, ओमफ्राय दिनै आङो ससियेल मिडियानिफ्राय जि थाइसे थाइनै थाखा मोनो। रायजो राजाफ्राथ' भिडिअखौ नुनानै गासैबो बुजिखाबाय जानांगौ। आब' सनुके ओमफ्राय गोबां दुखु मोननानै फोरमायदों। बिथाङालायनो सिगां जेबो न'खराव बेबायदि मोजां सोलिना जानो थाखाय बा ओंखाम बोथिसेखौ मोजां जानो थाखायबो बिथांमोना बेबायदि सुबिदा गैयामोन होनना बुंदों। बिथाङा दा माबा मोनसे जाहोनाव बा बिथाङा फैनानै बिथाङा मोजां सुबिदा मोनबाय। मानो होनोबा बिथाङा ससियेल मिडियाआव भिडिअ बानाय बिथाङा आपल'ड होनानै बेबायदिनो थाइसे थाइनै रां खामायनानै बिथाङा सिगांनि हाजिरा मावनायफोरखौ जाहाथे ज्राब गारनानै बिथाङा दा गावनि न'खरखौ दैदेनलांनो बा न'खरखौ सोलिलांनो थाखाय बिथाङा राहा लामा लाबाय होनना बुंदों। बेनि गेजेरावनो जोंनि रायजो राजाफ्रा ससियेल मिडियानि गेजेरजों आब' सनुके ओमफ्रायखौ गोबां सोंखारिदों होनना बुंदों। बिथाङा बेबायदि स्टाइल देखाय एक्टिं खालाम बेराय भिडिअ खालाम बेबायदि गोबां बिथाङा बाद्रायबाय माबा माबि गोबां बुंनो खोमाना रायजो राजाफोर। बे गावनि खुगाजों बुंनाय बायदिबा बिथाङा ओरैबायदि बुंदों, माने दानि जुगाव सोरनिबा मोजां हाबा मावनायखौ सोरबाया नायनो हाया, मेगन सायो माबा माबि गोबां बुंदों। नाथाय आंथ' जेनेबा बे भिडिअखौ बा बिथांखौ सोंखारिनाय भिडिअफोरखौ नुवाखै, अब्लाबो दिनै आं आब' सनुके ओमफ्रायनि भिडिअखौ नुनानै मोनसे आपडेट लाना फैनायनि जाहोनानो जाहैबाय बिथाङा गोबां गाबै बुंदों। बिनि थाखायनो आंनि गोसोआवबो एसे दुखु मोनदों। जाहाथे बेखौनो आं आब' सनुके ओमफ्रायखौ, जाहाथे नोंथाङा जुदि आब' सनुके ओमफ्राय नोंथाङा जुदि माबा मोनसे गाज्रि लामाजों थाङाखै बा माबा मोनसे गाज्रि हाबा मावाखै, अब्ला नोंथाङा माब्लाबाबो गोसो बायनो नाङा। नोंथाङाथ' गोबां बाथ्रा बुंबाय, आं थांना थानायनिख्रुइ थैना थांनायानो साबसिन माबा माबि गोबां बाथ्रा बुंबाय। मानो होनोबा आब' दानि जुगाव ससियेल मिडियायाव ओंखारोबा बा ससियेल मिडियायाव फैयोब्ला 100%आव 90%आनो गाज्रि बुंग्रा मानसि थाखायो। मानो होनबा नोंथाङा बेफोरखौ जेबो गाज्रि मोननो नाङा। नोंथाङा जुदि सिगां ओरैबायदि गुबुननि न'आव थाङै हाजिरा मावोमोन
बा सोरनिबा न' सिबोमोन बा सोरनिबा न'खौ हुगारनानै नोंथाङा ओंखाम बोथिसेनि थाखाय बा गावनि उदै थाइसेनि थाखाय गोबां खस्थ' खालामबोबाय जाहाथे नोंथाङा बेफोरखौ बावनानै दा नोंथाङा मोजां लामाजों फैनानै ससियेल मिडियानि थ्रुयै नोंथाङा गावनि जिउखौ सालायलांनो बा दैदेनलांनो थाखाय नोंथाङा जुदि राहा लामा मोनबायबा नोंथाङा मोजां लामाजों दैदेनलां। आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। आरो आं रायजो राजाफोरखौ बुंनो सानो जोंहा सानु केम्प्राय आब'आ जुदि मोजां लामाजों थांमारदोंबा जोंनि रायजो राजाफ्रा बेखौ मोजांखौनो बुंनांगोन। मानो होनोबा दानि जुगाव न'खर सलिनो एबा गावनि न'खरखौ दैदेनलांनो थाखाय गोबां रां रुफा नांगौना, बेनि थाखायनो एसे एनै माबा मोनसे गोरोन्थिफोरखौ मावफ्लांनो हागौ। जाहाथे रायजो राजाफ्रा बेखौ निमाहा होलायनानै बिथांखौ जुदि गाज्रि लामाजों थांमारनाय नुदोंबा जाहाथे मोजां लामाजों फैनांगौ होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनांगौ ना मा होनोना रायजो राजाफोर भिडिअआ गोबां गोलाव जाबाय। आं जोबथारनायाव आरो फंसे बाथ्रा बुंबावगोन, जाहाथे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथाङा जुदि दिनैसिम गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। लोगोसेनो नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय। लोगोसेनो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।